Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ BM सेराप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। आंनाबो गेजेरावनो दङ। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाथाय जादों। बिथांजों जों रायज्लायग्रोगोन आरोना बिथाङा मा बाथ्रा बुङो बेखौ सिगांग्रो कल खालामग्रोनि आरो बिनि गेजेराव नोंथांमोना बिनि खुगानिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनगोन आरोना। India has achieved 100 crore vaccinations landmark with your ब्रादार। आচ্ছা नोंनि मुङा मामोनलाय? दिनेश बसुमतारी। नों बबे डिस्ट्रिक्टनि ओरैनो आसामाव? आसामाव आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि थाना दिगाजुलि गोलैयो ओमफ्राय पोस्ट अफिस बाटासपुर गोलैयो आरो। आচ্ছা ओमफ्राय नोंथाङा जे मोनसे जोंनि चेनेलाव जे मोनसे जेनेबा हिन्जाव खारनायनि बा हिन्जाव गोमानायनि मोनसे नोंथाङा आर'ज बिलाइ हरदोंमोन नङा होमबा? जे बेखौ भिडिअ बानायनानै हो होननानै। स' जाथाया माबायदि जानाय नोंथांनि हिन्जावनि मुङा मा नाम? माइनाव नार्जारी। माइनाव बसुमतारी। माइनाव बसुमतारी ना? औ। आচ্ছা ओमफ्राय बेसेबां गोबाव जाखो गोमानाया? गोमानाया नैबे नभेम्बरनि 11 तारिखआव थांदों बिस्थिबार खालि। ओमफ्राय 11 नभेम्बर ना? औ नभेम्बरनि 11 तारिखआव थांदों आरो। ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथाङा माने बिनि सायावहाय भिडिअ बानायजानो लुबैदों माने मोनफिननो थाखाय नङा होमबा? नों बे हिन्जावखौ मोनफिनबा लागोन आरोना? औ लागोन आरो। ब्रादार नोंजोंनो थाफाखायोमोन नामा हिन्जावा? औ आंजों थाफाखायोमोन जमा थायो मोनसे माने जमा थायोमोन कम्पानियाल' बेलेग बेलेगमोन आरो। आচ্ছা नों बबेबा जायगायाव थायो नामा? नोङो बे जमा थाखायो सानैबो। बबे स्टेटआव नोङो? दायो तामिलनाडु चेन्नाइआव दङ आरो। तामिलनाडु थायोमोन आरो ना? औ तामिलनाडु चेन्नाइ होननाय जायगायाव थायो आरो। आচ্ছা स' नों ओरै तामिलनाडुनि एस'सिएसनखौ फोरमायखादों ना? एस'सिएसन माने जेनेबा अर्गानाइजेसन मोनसे आफाद थायोना जेनेबा दायो मोनफ्रोमबो जायगायाव बर' थानाया। आङो माने चेन्नाइ सेन्टाराव दङ बिसोरो। आङो माबा आफादनि जों खावलायदोंमोन आरोना बेयो माने WhatsApp थ्रु फेसबुक थ्रुयै गावसिनि लोगोफोरनो ससाइटिनि मानसिनो होदोंमोन आरो आङो। बरिया दे बिदिनो नाजाबाय थाबानो जाबाय। जों नोंथांजों रायज्लायबाय आरो लोगोसे नोंथांनि हिन्जावनि मुङानो जाबाय माइनाव नार्जारी। ओमफ्राय 11 नभेम्बरावहाय नोंथांनि हिन्जाव गोमादों नङा होमबा? ओमफ्राय नोंथाङा भिडिअ बानायनानै गावनि हिन्जावखौ मा मेसेज बुंहरना सानो जेनेबा नोंनि हिन्जावखौ माबा मोनसे हांख्रायहरनाय माने लिंहरफिननाय बोरै जेनेबा नोंथांखौ जोङो रेकर्ड खालामगासिनो दं माने। आं सानो कि माने जेनेबा आं मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि हिन्जावा बेसिम रायजो जानांगौ बा हौवाजों रायजो जानांगौ बा हिन्जावजों रायजो जानांगौ बेखौ सानो आरो। जेनेबा गावहाबो फिसाला दं हिसाबै जेनेबा फिसाज्लाबो दङ? फिसालाबो दङ। बे फिसाज्लाखौलाय लांफिनगोन ना माखो? नङा फिसालाया जों न'आवनो दङ आरोना। आচ্ছা फिसालाया न'आवनो दङ ओजोंहाय। दे होमबालाय फिसालानि फट'खौबो नोंनो हरदोंमोन गेदेर। अके दे होमबालाय थेंक इउ स' माच रायज्लायनो थाखाय। अके दे स' रायजो राजाफोर नैबे ब्रादारा गावनो रायज्लायखाबाय गावनो फिननाय होखाबाय जे गासिबो बिथांनि हिन्जावनि मुङानो जाबाय माइनाव बसुमतारी होनदों खिन्थु आधार कार्डआवहाय गावनि न'खरनि भटार कार्डजों बानायनाय नालाय माने जेब्ला बिथाङा हाबा जायैनि सिगां बेहा भटार कार्ड दंमोन बे नार्जारी स' बेजों बानायनायलाय आधार कार्डआबो नार्जारीयाव फैदों खिन्थु बिथांनि टाइटेला नार्जारीना बसुमतारीमोन आरो माने हौवानि टाइटेलमोन आरोना। स' बिनि गेजेराव मोनसे सन्देह खालामदोंमोन बे सोरजोंबा थांनाय बाट बे माने सेंग्रानि सायावहाय सन्देह खालामनाय बे सेंग्राखौ कल खालामना रायज्लायदोंमोन आरो बिनि गेजेराव बे सेंग्राया आं लाङाखै आं मिथिया बिनि सायावहाय आं रायज्लायदोंमोन बाट आं बेबायदि लाङाखै मायाखै होननानै बुंदों आरो फोरमान होदों आरोना। ओमफ्राय बिथाङा माने हिन्जावखौ नांफिनगौ आरोना जेखियानो जाया मानो। दा नोंथांमोना मिथिखाबाय फिसालायाबो नै आं नोंथांनि सिगाङाव देखायगोन सावगारियाव स्क्रिनावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बे मानसिखौ नुदोंब्ला तामिलनाडुआनो हक दिल्लीयानो हक बिथाङा माने बे तामिलनाडुनिफ्राय गुबुन जायगायाव थानो हागौ ना नङा होमबा? अन्ध्र प्रदेशआनो हक बहाबा माने बेंगलरानो हक नङा होमबा? बेफोराव थांनोबो थाहैनो हागौ। स' बेनिखायनो माने बिनि हिन्जावनिसिम बिनि हौवानि जे दुखु बेखौ माने दैथायहरनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों जाहाथे बिथांनि हिन्जावाबो माने फैफिनो गावनि गथ'नि मोखांखौ नुनानै बा गावनि गथ'जों लोगोसे गावनि हौवाखौ साननानै संसार जानायाव खामानि मावलायनाय मानायाथ' जाखानो गोनां जायो मानो होनबा रावबो मावा दाङा मोनजाया मिथिबायना? रावबो मावा दाङा मोनजाया रावबो आखाइ खबनानै थायो माने आखाइ हेबनानै थायोब्ला नोंथांनि जे सोरबा दौनानै होगोन बे नंखाया। आरो लोगोसे हौवायाल' दं मावोब्ला इन्ट्रेस्ट जाखाया लाइफआवहाय। हौवाजों लोगोसे हिन्जावबो खामानि मावबासो इन्ट्रेस्ट जायो। दा साप'ज हमनानै ला हिन्जावा खामानि मावालासिनो थायोब्ला जोंथ' गोबां नुगासिनो दङ सोरबा आर्मियानो हक सोरबा मायानो हक सोरबा बिदिनो हौवाया
डिउटि मावसिगोन 24 आवार्स गाहाम बारबा 12 आवार्स 10 आवार्स थासिगोन बा हिनजावा मा खालामनो मा मानो बरिं मोनसिगोन दाना गुबुनजोंसो रायज्लायनाय जासिगोन रं नाम्बार जासिगोन सोरजोंबा बेरायनाय मानाय जासिगोन स' आं सानो हिनजावाबो बिजि थानांगौ आरो हौवायाबो नङाबा बरिं मोनलायनाय जायो आरोना आं बेखौनो बुंनो सानगोन माइनाव बिनानावसिम जे जाहाथे बिथाङा गावनि हौवाजों फैफिनो आरो लोगोसे आलोगोजों संसार जाफिनो बेनोसै सोरबाफोर जुदि बिथांखौ किडनेप खालामबायदोंबाथ' आं बेखौ मिथिला बिथाङा जोंनो भिडिअ बानायनो हरदों जे ससियेल मिडियानि दारै बयबो मोनगोन खोमा साना आसा खालामनानै दा बहा दं बेखौथ' आं मिथिला दा बिथांखौ जों बेखौनो मोनसे थांखिजों भिडिअ बानायबाय जाहाथे मोनफिनगोन होननानै आरो बिथांनि हिनजाव माइनावा माने बहाबा जुदि गोमांबाय होननानै थादोंब्ला सोरबाफोर नुदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय थेंक इउ